खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटिउब चेनेलाव फिन बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं मोनसे फिसा टपिक बानायनानै भिडिअ बानायलायबाय। अन्नानै नोंथांमोनहा गासिबो नायलांजोबानो जाबाय। मानो होनबा गासिबो नायलांजोबासो ओंथिखौ बुजिजोबगोन। जाय भिडिअखौ बानायदों नोंथांमोनहा खोनासंनो हागोन दि जानाखि बिएससि बिटिसि बा बिटिआर एकर्डनि दारै जानाखि जोंनो नांगौ बायदि मोनजोबाखै, बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। होनबा जोंनो मा नांबावगौ जोंखौ सेफगार्ड खालामनो थाखाय एबा संरैखा खालामनो थाखाय, बिनिनो मोनब्रै अपसन लानानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोनहा अननानै गासिबो नायलांजोबबानो जाबाय। सेथियाव दं बिटिआर बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ संरैखा खालामनो थाखाय बिटिआर काउन्सिलानो हाइएस्ट पावार थानांगोन। जाय पावारखौ आसाम एसेमब्लिया बिटिआरनो गथायनांगोन। मानो होनबा जिखुनु ट्राइबेल इस्यु, जेरै ट्राइबेलफोरखौ संरैखा खालामनाय, गुबुन हारिफोरनो ट्राइबेल स्टेटास होनांगौ होनाङा, बेफोर बिलखौ बिटिआर काउन्सिलावनो स्पेसियेल पावार थानांगोन। बे पावारखौ थाब्लासो अब्लासो जों जोंनि नांगौबायदि अट'नमास काउन्सिल होनो जायखौ, बिनि ओंथिया मिनिंफुल जागोन। बेनिखायनो बे पावारखौ आसामा बिटिआर सरकारनो गथायनानै होनांगौ। बेखौ जों स्पेसियेलि लुगैयो। नन बिटिआराव आसाम एसेमब्लियानो मावगोन, नाथाय बिटिआराव बेखौ मावनो मोननाय नङा। खालि बिटिआर काउन्सिलाल' पावार थागोन। नैथियाव दङ खुंथाय हिसाबै हादराव डिसिफोरा माखासे मैखोम रल लायो। बिनि थाखाय डिसिखौ फुल कन्ट्रल खालामनो हानाय काउन्सिलहा पावार थानांगोन। बिटिआर एकर्ड बायदियै माखासे पावार फैदों, जायनाखि काउन्सिलनि सेमजों कनसालटेन्ट खालामनानै डिसिखौ बहायनाय जागोन होननानै बेयाव दङ। नाथाय बिथांखौ सासपेन्ड खालामनो हालायनाय, ट्रेन्सफार खालामनो हानाय पावार दंना गैया बेखौ रोखायै फोरमायाखै। बेखायनो बे पावारा काउन्सिलाव क्लियारलि काउन्सिलनि सिङाव थानांगोन। आरो बेजों लोगोसे जानाखि बिटिआराव प्रमद बर' सार बुंनाय बायदि 6 जिल्ला जानो थांगासिनो दं होननायखौ आंबो गनायदों। जेब्लानाखि 6 जिल्ला जायो, अब्ला बे 6 जिल्लानि गेजेराव 4आनो जोंनि बर' हारिनिफ्राय डिसि जानांगोन, आरो सासेया गुबुन ट्राइबेल हारिनि, आरो सासेयाल' नन ट्राइबेलनि बिजाथि जानांगोन। अब्लासो जोंनि गावखुंथायनि मिनिंखौ बेजोंबो मोनसे मिनिंफुल होननानै बुंनानै लानो हागोन जोङो। थामथियाव दं पुलिस फर्स। बिटिआर एकर्ड बायदियै पुलिस फर्सखौ कन्ट्रल खालामनो बिटिआर काउन्सिला माखासे पावार फैदों। अब्लाबो जोंनो मोनसे पावारखौ नांबावगौ। जानाखि बिटिआराव सासे डिआइजि थायो, बे डिआइजिआ जोंनि हारिनि जानांगोन। अब्लासो पुलिसखौ कन्ट्रल खालामनोबा, बर' हारियाव बर'फोरखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बर'नि सुबुंनिनो गोनांथि होननानै बियो मोनसे मिनिंफुल अट'नमास काउन्सिलनि मोनसे मिनिंफुल जानानै फैगोन। बेजों लोगोसे बर'नि थाखाय डिमान्ड बायदियै रेजिमेन्ट मोनासै मोनफ्रोमबो एकर्डआव। अब्लाबो बड'लेण्ड पुलिस होननानै मोनसे फर्स थायोब्ला, खम समनि बेथनजोंब्लाबो बे फर्सखौ बानायोब्ला जोबोद मोजां जागौ। मानो होनबा खम सम दरमाहानि गेजेरावबो जोंनि हारिया बेफोर खामानिखौ मावनो ओंखारग्राया खम जानाय नङा। खालि पावारल' थानांगौ। बेनिखायनो बड'लेण्ड पुलिस मोनसे फर्सखौ नांथारगोन। ब्रैथियाव दं सोलोंथाइ। बिटिआरनि एकर्डनि जोहै बर' हारिया मोनसे बर' मिडियामनि थाखाय
स्पेसियेल डिरेक्टरेट मोननो हादों, बेयो जोबोद मोजां बाथ्रा। आरो बेजों लोगोसे डेभेलपमेन्टनि थाखाय आसाम सरकारा माखासे सेपारेट डिपार्टमेन्टबो दानानै होदों, बेयो जोबोद मोजां बाथ्रा। नाथाय बेफोरखौ सालायनो एबा बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो बेफोर डिपार्टमेन्टनि गाहायफोरा जानांगोन जोंनि बर' हारिनिनो। मानो होनबा जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राल'सो मिथियोदि जोंहा मा मा गांनाय दङ, जोंनि थाखाय माबायदि डेभेलपमेन्ट जाबावनांगौ, बर' मिडियाम स्कुलनि थाखाय मा मा नांबावगौ, मा मा जेंना दङ, बेफोर हालोदा माबोरै दं, बेखौ खालि जोंनि हारिनि मानसिफ्राल'सो मिथिगौ। गुबुन हारिनिया मिथिब्लाबो बेखौ गोनांथि दं होननानै साना। बेनिखायनो जानाखि स्पेसियेल डिपार्टमेन्ट सेपारेट डिरेक्टरनि डिरेक्टर बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि जानांगोन। अब्लासो जोंनि अट'नमास काउन्सिल बा गावखुंथाय, गावखौनो गाव खुंनाय सोब बिथिंनि बेलायावनो, सोलोंथाइ बिथिंनि बेलायावबो जोंनि बर' हारिनिया जोंखौ खुंदों होननानै जों बुंनानै लानो हागोन। बेखायनो बिटिआर सरकारखौ आं खावलायो बेफोर गासै पावारखौ जेरैखि जाया माबा मोनसे राहाजों, जेरै कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बा हम डिपार्टमेन्टजों सावरायनानै बा आसाम सरकारजों सावरायनानै बे पावारखौ बिटिआरआ आपग्रेड खालामना लानांगौ, अनलि फर बिटिआर। नङाब्ला जोंनि बिटिआर बा ट्राइबेल हेल्थ एन्ड ब्लकआ खैफोदाव होननानै जों साननानै लानो हायो। जुदि बिटिआर सरकारा बेखौ मावनानै लानो हायाब्ला, अब्ला जोंनि हारिनि मानसिफ्रा सानना लानांगोन दि जोंनि थाखाय नेक्स्ट लेभेलनि मोनसे एकर्डआ बावैनो गोनां जानानै दं होननानै जों साननानै लानो हायो। जानाखि नेक्स्ट लेभेल एकर्डआव जानाखि बेफोर पावारजों लोगोसे जानाखि दासान्दि नुजाबाय थानाय हालोद बर'फोरनि थाखाय, जेरै एक्स एनडिबिफोरनि हालोद, रन्जन दैमारि सारनि हालोद, बेफोर जाहाथे नेक्स्ट लेभेल एकर्डआव कमप्लिटलि पिस बा गोजोन जानानै फैयो, बेफोर माखासे दफाफ्राबो थागोन। जानाखि थामथि गोजोन एकर्डआ जोंनि जेबो लाबोनानै गोजोननि थाखाय जेबो लाबोनो हायाखैब्लाबो, बे नेक्स्ट लेभेल एकर्डआव बे गोजोन लाबोनो हागोन होननानै आं साननानै लायो। स' गाइस, बिदिब्ला आंनि भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावथार अननानै प्लिज, जाहाथे आंनि मालाबा मोजां भिडिअ बानायब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो। बेखौनो आसा खालामनाय थाबाय, जाहाथे आंनि गोसोआबो थुलुंगाखांनाय मोनोदि साबस्क्राइबार बुरजा जाब्लासो भिडिअखौ थाब थाब बानायनो गोसो जानाय बायदि। नोंथांमोना अननानै प्लिज साबस्क्राइब खालामथार। स' गाइस, बिदिब्ला हामबायसै, नायनायनि थाखाय साबायखर। जै बर' हारिनि जै।